खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बागानपारायाव बुटनि प्रसाद जानानै सा 20 सुबुङा देहा फाहामसालियाव। अखिल गगैआ मोब्लिब अनियमनि हेंथायै आखायाव लेम लानानै प्रटेस्ट खालामदों। गुवाहाटीआव रेलजों सौख्लायजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। धुबुरीआव मोसौ स्मागलारनि गंसे गारिया लामा जाब्रबथाय जानानै 4 मोसौ थैदों। एयार एशियानि गंसे बिरखंआ क'चि इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। गुजरातनि सासे सफ्टवेयर इन्जिनियारा क्रिप्ट'कारेन्सियाव रां इनभेस्ट खालामनानै 1 कौटि रां खावजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला बागानपारा ओनसोलनि बेंसिबारि गामियाव जोनोम सान फालिनायाव होनाय प्रसाद एबा बुट गाज्रि जानानै सा 20 सुबुंनि सावस्रिया गोब्राबै गाज्रि जादों। देहायारि एबा सावस्रिया गाज्रि जानाय हौवा हिन्जावफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि बेंसिमारि गामियाव बुद्धि बर' मुंनि सुबुङा फिसौजोनि जोनोम सानाव बुट एबा प्रसाद जाहोदोंमोन। बै सानावनो गामियारिफोरा बुट जादोंमोन आरो बुट जाखांनायनि 3 साननि उनाव बुट जाग्रा सुबुंफ्रा सासेयै गोबानाय जायो। रबिबारखालि गोबानाया गोबां जानायखौ नुनानै सा 20 हौवा हिन्जावफोरखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुरनि डक्टर रबि बर' रायजोआरि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसनहोनाय जायो। देहा फाहामसालिनिफ्राय डाक्टारा मोनथिहोनाय बायदिब्ला बुटआव माबा मोनसे बिस गोनां मोनजाफ्लांदों जानो हागौ होननानै फोरमायथिदों। आसाम सोरखारनि सिङाव थानाय मोब्लिब बिफाननि एपिडिसिएलआ रायजो राजानो नांगौबायदि मोब्लिब बिलाइनो हायैखौ सोंखारिनानै समबारखालि आसाम एसेम्ब्लिनि जथुमाव थांनाय समाव आखायाव लेम लानानै प्रटेस्ट खालामदों शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ। बेनि अनगायैबो आयेन आफादनि जथुमाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानाव सोंलु खालामदों। मानो होनोब्ला आथिखालाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोब्लिब बिफाना नांगौ बायदियै मोब्लिब राननानै होनो हायाखै ग्राहकफोरनो। ओजोंहाय रायजो सोरखारानो एपिडिसिएलखौ लड शेडिं खालामनो बिथोनसो होबावलायो। अखिल गगैआ बुंदों दि आथिखालाव आसामाव 1000 मेगावाट मोब्लिब राननांगौनि गोनांथि दङ, नाथाय रायजो सोरखारनि मोब्लिब बिफाना 384 मेगावाटल' मोब्लिब रानदों। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि ओनसोलाव समबारखालि फुंनि समाव खारफुनाय ट्रेनजों सौख्लायजादों। लोगो लोगोनो सौख्लायजानाय सुबुङा जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुंखौ धुबुरी जिल्लानि लालचन्द आली होननानै सिनायथि होदों मालिगावनि सिआरपिआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लालचन्द आलीआ गोबाव समनिफ्रायनो गुवाहाटीनि जालुकबारियाव हकारनि खामानि मावबोबाय थादोंमोन। सोमोनांथाव आरो साननो हाथावै खौरां। धुबुरी जिल्लानि सागलिया ओनसोल 2 नं रावा गामियाव मोसौ स्मागलारनि मोसौ रोगानाय गंसे गारिया गाव हारसिङैनो जाब्रबथाय जादों। जाहोनाव 10 मोसौनि गेजेराव 4आ जायगायावनो जिउ गोमादों आरो माखासेया एफा एनै जोखोम जादों। WV718777 नम्बरनि गंसे मिनि ट्राकनि जोहै सागलिया गेटजों सोनाब बंगनिफ्राय फैदोंमोन समबारनि फुंबिलि समाव। सागलिया गेटआव पुलिसआ जेब्ला गारिखौ सिग्रोमनो लाखियो अब्ला ड्राइभारा गारिखौ गोख्रैयैनो लानानै खारो। बेनि उनाव पुलिसआ बै गारिखौ सन्देह खालामनानै उन होसोलांनायाव गारिया बांद्राय गोख्रैजों सालायजानायलाय ड्राइभारा कन्ट्रल खालामनो हायैयाव 2 नं रावा गामियाव जाब्रबथाय जाहैदों। सा 168 हान्थियारि आरो सा 6 केबिन क्रिउ रोगानाय एयार एशियानि गंसे बिरखंआ केरेलानि क'चि इन्टारनेशनेल एयारपर्टआव इन्जिननि जेंनायाव हरखाबै इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। अदेबानि रावनिबो जेबो जिउ खहा जायाखैसै। बयबो हान्थियारिया खुनुरुखुमै जिउ रैखा मोनदों। रबिबारनि हराव बे जाथाया जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला क'चि इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय रबिबारनि हर 11:15 रिंगायाव एयार एशिया बिरखंआ बांगालुर फारसे थांनो बिरखांदोंमोन। क'चि इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय बिरखांनानै दसे उनावनो इन्जिननि जेंनाखौ लानानै हाखु दाखुयै बाग्लायफिननांदों बिरखंआ। टेकनिशियाना उनाव नायबिजिरनायाव एयार एशियानि बै बिरखंनि हाइड्रलिकआ गाज्रि जादोंमोन।
बांद्राय लुबैयोब्ला फाफ जायो होननाय बायदिनो गुजरातनि आहमदाबाद नोगोराव सासे सफ्टवेयर इन्जिनियारा बनाकाइन मुंनि क्रिप्ट'कारेन्सियाव रां इनभेस्ट खालामनानै अखाफोर दानसेयावनो गासै 1 कौटि रां खावजादों गावनि बेंक एकाउन्टनिफ्राय। बेनि थाखाय कुलदीप पाटेल मुंनि सासे सफ्टवेयर इन्जिनियारा आहमदाबाद सदर थानायाव एफआइआर होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कुलदीप पाटेला अदिति मुंनि सासे आइजोजों मेट्रमनियेल एडभार्टाइजमेन्टनि जोहै सिनायथि जाग्रोदोंमोन। बेनि उनाव थगायसुलि अदितिनि खावलायनाय बायदियै सिगां 1 लाख रां बनाकाइन मुंनि क्रिप्ट'कारेन्सियाव इनभेस्ट खालामग्रोदोंमोन। बेनि जोहै बेंक एकाउन्टनि डाटाखौ मोनखांनायनि उनाव सफ्टवेयर इन्जिनियार कुलदीप पाटेलनि एकाउन्टनिफ्राय अखाफोर दानसेनि गेजेरावनो 1 कौटि रां खावनानै लांदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।